Hello friends, welcome back to the channel. Ini sini kebawa ni udah di sini udah selesai ini. Pensi tanah gede yang dah ni. Pensi. Oh, bahasa harga lang macam white kalam nomor dia. Bahasa harga le white yang kau ni nak hai ni. Ni kita dah ubah kita nak apa ina? Ya. Dia dah jaluk bari, buat di jaluk bari. Dan dah pensi bazar dah dress lain ni kita keluar. Ni sampai rai pensi bazar. Sampai lagi na? Pembas koi bahasa berhangnya. Tapi dia bahasa hanya lagi. Hot, jam berapa lagi dia? Jalur baru flyover. Gari gak kunci dah. Toh. Pas. Kiri ke सामने बैठ जाओ. Pasannya kali-kali jemnya dah. Rau begitu ah. Jem loana. Dosen ni betul mana? Dosen ni kan anggaran kau paling buah. Buat letter. Harga berapa lagi? Tunggu doa ni nabi namun begarian. Ebar pensi baca kau naik naik dia dengar. Ma biji dengar. Kena ekspres kan apa ini? Bohong dress sebab dress alih dan jauh sapa dengar. Aiba. Bro, sebab ni saya mabaya dress buat sapa dengar. Ada buat sapa sebab dengar. Gedang sebab dengar ada. Mana pensi ni? Mujang sebab dengar ni sih. Ayo. समझ रहे हो ना Serba VIP थांबाय kan दाख्लै साननैसो लोमजानानै आजां आमगुलायबाय मानसियानो मरम गोसोमलायबाय आङो कामाख्या थांबा नै बारा गोजानानो गैला नै नुदों जानांगौ कामाख्या टेम्पल माथो बोथोरा अखा हानोसो नागिरदोंलाय माथो गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय दा अखा हागोन ना मागोन दा बाजार बेरायफुनाय समाव बेरायफुनाय समाव अखा हाबाथाय सेसखा ना माहा थांगोन नै जोङो दा फेन्सिनि उनाव दा माहा थांगोन नै बेरायनो दा बालाजी टेम्पल दङ गुवाहाटियाव बैहाय बेयाव थांगोन होनना बुंदोंमोन दा अखा हाबा गैला आरो दा अखा हाबाथाय सेसखा थांनो मोनला गाननाय आं अफिसनिफ्रायसो डाइरेक्ट फैदों नै बियो गुरुवान जुथा लायनो होन्दों ना जुथा बायदिसिना लायनो होन्दों इउनिफर्म गैयामोन नालाय सुना दोनजोबदोंमोन बेनिखायनो जुथाबो लायनो गोनां दंमोन बेनिखायनो पेन्सियाव फैबाय जों दा पेन्सियाव बेरायथावथाव जायगा नायथावथाव आङो थांखांबाय आरो ब्र'आ थांफेराखैनो ओमफ्राय नै ब्र'खौ देखायहैनोसै पेन्सि बाजारा मा नुयो नायना फैनोसै नोंसोरबो नायलांबानो जाबाय पेन्सि बाजारा मा नुयो माबायदि सिख्लाफोर मोजां नुयोबा नोंसोरो आइलायबो होनना कमेन्ट होबानो जाबाय दे इन्टारेस्टिं खा ब्र'आ जोंना गुवाहाट बुंबाय थानानै बर'आव एसे थाबथाग्रा जागासिनो थाबथानो हिन्दीनि थांबाय थानो नागिरदों जा बुंनो नागिरदों हिन्दीयाव बुंनो नागिरथारबाय जोंना अफिसाव खालि हिन्दील' सोलियोना बेनि थाखायनो बर'आव बाहायना खस्थ' जायो आरोना कामाख्या ट्रेन स्टेसनाव नै बै ब्रिजनि गायनो थाङो आरो ओमफ्राय बैहाय इन्डियान फ्लेग नुदोंना बे गिदिर बैयो बावनो आरो कामाख्या रेलवे स्टेसना बेयो ना बे जायगाया मा होनोमोनलाय मालिगाव होनो आरो गुवाहाटि मालिगाव एकदम बासखौ दसे खनथाय लाखिबाय थायो मालाबाबो थाब खारफेरा जायगाया मोजां ना আরে নহয় ও ক্যাশ পয়সা নাই এ কেলা পয়সা নিদিলো এনেকা কৰিছে No. हो जाएगा अरे बाप रे देखो क्या यार इधर देखो ना क्या करने वाला था बैंक लो है ना dan जाखा रायो फाला होनदों आङो भिडिअ क्लिपखौ लानाय जायासै भिडिअखौ अफ खालामनायमोन आङो अभी ज़्यादा ही बोल दिया ना इसलिए पैसा नहीं दिया तो नहीं दिया बस हो गया उसमें भी ऐसा बोलने की जरूरत है क्या ये मतलब पैसा नहीं दिया तो फिर भी नखरा दिखा रहे कामाख्या टेम्पल थांग्रा जायगा मोनसिगोन र'दे आं नोंसोरखौ देखायहरनो बबेजों कामाख्या मन्दिरा थाङो बेलायनो बेजों मालिगावनि बै नुदोंना बेजों थाङो बेलाय कामाख्या मन्दिरा जुम होबाबो जाबावासै बे र'डजोंनो ओरै गोजौआव बै हाजो गोजौजों थाङो ओरैजाय
जायो दे बायरे ओरैनो ओंखारसै थ' बै आरो थ' जाबाय नै बेखौनो होबोफिनबावबाय जेबो नङा बै बाजारसिम खारनाया बै मोनसे बाजार मोनबाय नै बासजों बियो सिख्लाफ्राबो बैजों हाबनोसै ना बैजों हाबोमोन हाबग्राया बै दङमोन जायखिया जों दा बैजों हाबहैसै बै थांसै सफैबाय जायगाखौ माबायदि नांदों नोंहा जायगाखौ माबायदि मोनदों मोजां ना बेजों बारनोसै मोनो सफैबायना लामाखौ बारनो हाबाय दा बिसोरबो नायदों जानांगौ जायनि नै फेन्सि बाजार हाबलाङा गेटआ मोनजेनबायबो बेजों थाङो नुबाय दा फुरा बेजों बहुत मानसि एबार नायसिगोनलै पाब्लिकनि रिएक्सन नायनोसै माबायदि नायोना माबायदि नायो सासे पाब्लिकआव ब्लग खालामो माबायदि नायो मानसिफोरा सिख्लाफोरनि ड्रेसफोरबो नुगोन माबायदि ड्रेस दङ बाव नुनो मोनगोन ड्रेसफोरा सिख्लाफोरनि थाखाय नायलाय बेगफोरा ड्रेसफोरा हा बेफोर नायलांसै माखौ नायगोन नोंलाय हौवासाफोराबो ओइ नायगोनथ' दा मानसिफ्रा एसे खम जादों सानदेआव दिनैनि सानदेखा ना दहाय आं बोरै बुंनाय कमेन्ट जाबाय नायलांबाय दानो जाबाय दिनै सानदेखा ना आं दिनै सानदे नङा बायदि मोनदों होमबालाय एसे बेलासिबावनांगौ बेलासिबावबा बहुत मानसि जाबावगोन कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर नुगोन दा ड्रेसा माबायदि फैयो सिख्लाफोरनि थाखाय नै बहुत ड्रेस दङ गार्लफ्रेन्ड दङ जानायबा गार्लफ्रेन्डखौ सानसे लाबोगोन आरो माबा शपिं खालामनो मोजां ना जायगाया ड्रेसफोरा नायलाय सिख्लाफोरखौ नायदो एबार माबायदि डाइरेक्ट देखायनो हाया नायलांबानो जाबाय डाइरेक्ट केमेरा देखायनो हाया नामा बुजानायनि रिस्क थायो ब्लग बानायनाय नुनानै माबा होनबावो माबा गिरिया रायलायबावो सिख्लाफोरनि थाखाय बहुत मोजां ड्रेसफोर दङ जाय जायना गार्लफ्रेन्ड दङ लाना फैनो हागोन आरो बाय ड्रेस शपिं खालामहोनोबा सेंग्राफोरनि थाखाय आलु बस्थाबो मोनो सेंग्राफोरनि थाखाय नुवाखै नै बायगोन होनदोंमोन नामा औ फरमेल दंना गैया बेबा दंब्रा नायनो नामा बेयाव मेरला ओरै बेरायहैगोरसै ना दे सारियालि मोनबाय आरो बयजों नांगौ बेराय ना गारि लानांसै मा लागोन होनदों नोङो वाइट सार्ट ओमफ्राय वाइट सार्ट नै बुंनो नायदो फेन्सि बाजार बियो फेन्सि बाजार सेल्फि ले रहा है हामो दा ना हामाखै जाबाय नै बहुत सिख्ला साफा फैदों ओरैबो गासिबो एसेबां दाम गादों बेखौ माबो ज़्यादा ही दे दे मैं आपको पहले कहीं से लेके आओ उसके बाद आप रिटर्न कर देना ठीक है लाबाय ना गस्लाखौ लायबावगौ नामा इयो नायगोन नामा गस्लाखौ लायनोसै थ' गस्लाखौ लायनोसै ओरैजाय 50 টাকা 50 টাকা 50 टाकानि नुयो 50 टाकानि सिख्लाफोरखौ लानानै गावबागाव गोसो जानायखौ लानानै फेन्सि बाजाराव खम नायबाय सिख्लाफोरखौ खम नायबायलै मेगना मेगना साइजिया बिसिनिफ्राय बारे
देनजासो आसोला जोंना नै सारियालि बियो फेन्सि बाजारनि गेजेरनि ओरैबो दंबावो मोनसे ओरैबो लामा दङ ओमफ्राय ओरैबो दंबावो ओमफ्राय नैबेजों ओरैबाव मोजां ना अनायल' सोलिजोबो दा गासिबावबो ओमफ्राय खस्थ' जायोना बुंनाय मानाय सिख्लाफ्रा नङा बिसोरो बिदिनो थगायखायो माने फुलायसिगोन बारे खोलो खोलो मावलायलायो बहुत बेलेगलै नोङो गुरलुब गुरलुब मावलायलायो बिखाया गुरलुब गुरलुब मावलायदों ना गिनायजोंनो गिनायजों गुरलुब गुरलुब मावलायदों बेखौ नायखायो स्टाइस नांगौबा दा मोना मोना आरो बेलेग बेलेग खस्थ' मोनगोन बायनो थाङोबा अरे कहना क्या चाहते हो God फाग्ला फाग्ला बुंनो हायो बियो उननि जगह होनसै नै बे जायगायाव बहुत दाम लायो फैसाया बेयाव गाखोनोसै जालुबारि जागोन दा जालुबारि थांफिननोसै दा बेसेबां जाबाय टाइमा 3टा जाबाय 3टा पास जाबाय 3टा पास जोङो मेक्सिमाम 20 मिनिट सहैफिनगोन आरो 20 मेबि 30 मिनिटजों सहैगोन जों दा अखा हाना होबाय फेन्सियाव थांनाया सिजालायबाय नै दासो हस्टेल मोनफैदों हस्टेलनि गेट मोनबाय ला ओरैनो लोमजाखादों आरो खस्थ' जाबावबायसो दासो नै गाखोबायलै बाय बाय